कालाइगावनि उनाव बे बाराव तामुलपुराव बीपीएफनि खुद्रि सारनाय तामुलपुर विधानसभा बियाबाव बीपीएफनि बिजाथि दैखांनांगौनि दाबि बागानपारा ब्लक बीपीएफआ तामुलपुर विधानसभा बियाबाव बीपीएफनि बिजाथि दैखांनांगौनि दाबियाव गोख्रों खुद्रि सारनाय फोरमायदों आरो बे आयदायाव जर'खा मोनसे फोरमायथि बीपीएफ जिंदाबाद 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 हाग्रामा महिलारि जिंदाबाद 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 कालाइगावनि उनाव बे बाराव तामुलपुराव बीपीएफनि खुद्रि सारनाय तामुलपुर विधानसभा समष्टि बीपीएफ कैंडिडेट लागिबोय तामुलपुर विधानसभा बियाबाव बीपीएफनि बिजाथि दैखांनांगौनि दाबि हादोरसानि राजखान्थियाव बिसायख'थिनि दुंहाव बार उदालगुरिनि कालाइगावनि उनाव बे बाराव तामुलपुराव बीपीएफनि खुद्रि सारनाय बीपीएफ जिंदाबाद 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 हाग्रामा महिलारि जिंदाबाद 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 हाग्रामा महिलारि जिंदाबाद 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 तामुलपुर समष्टि कैंडिडेट लागिबोय तामुलपुर समष्टि कैंडिडेट लागिबोय 43 नं तामुलपुर विधानसभा बियाबाव बीपीएफनि बिजाथि दैखांनांगौनि दाबि बागानपारा ब्लक बीपीएफआ तामुलपुर विधानसभा बियाबाव बीपीएफनि बिजाथि दैखांनांगौनि दाबियाव गोख्रों खुद्रि सारनाय फोरमायदों तामुलपुर समष्टित आमार बीपीएफ दলৰ প্ৰাৰ্থী দি आमार ৰাইজৰ যিখিনি সমস্যা সেইখিনি সমস্যা সমাধান হোৱাত সহায় সহযোগিতা কৰে লগতে আমাৰ মাইনৰিটিৰ প্ৰায় 30,000 ভোটাৰ্স আছে আৰু বড়ো ভোট মোটামুটি আমাৰ 60,000 আছে ইয়াৰ উপৰিও অৰণীয়া ভোট মোটামুটি 5,000 আছে এই ক্ষেত্ৰত আমি আশা কৰিব বিচাৰিছো যে আমি আমাৰ দলৰ প্ৰাৰ্থীক টিকট দিলে নিশ্চয় আমি আমাৰ দলটি জয়যুক্ত হোৱাত সহায় কৰিব পাৰিম दिनै तामुलपुर विधानसभा बियाबनि सिङाव थानाय बागानपारायाव मोनसे खौरां मेल हांख्रायना बियाबाव बीपीएफनि बिजाथि दैखांनांगौनि थाखाय हाइकमान्डनो दाबि फोरमायो बागानपारा ब्लक बीपीएफआ बियाबाव बीपीएफनि अनगायै रावबो दोलोनि बिजाथिखौ गनायनानै लाया एबा आजावनानै लाया होननानै हुमखि होयो আমাক প্ৰাৰ্থী লাগে তার বিকল্প বেলেগ একো নাই বিজেপি প্ৰাৰ্থী দিলেও আমি আশা কৰা নাই যে দিব আমাৰ যেটো ৰাইজৰ সমৰ্থন সেইটো যদি নস্বাত কৰে তেতিয়াহলে নিশ্চয় কিছু ব্যাঘাত হ'ব বুলি মোৰ ধাৰণা হয় बियाबाव जौगाथायनि सार्थआव बीपीएफ दोलोनि सासे बिजाथि दैखांनो थाखाय दाबि दैखाङो तामुलपुर विधानसभा बियाबाव बीपीएफनि बिजाथि नांगोनानो हाग्रामा महिलारि जिंदाबाद बीपीएफ जिंदाबाद बायदि स्लगानजों दुंहाव खुद्रि सारनाय फोरमायो बीपीएफ जिंदाबाद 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 हाग्रामा महिलारि जिंदाबाद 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 हाग्रामा महिलारि जिंदाबाद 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 तामुलपुर समष्टि कैंडिडेट लागिबोय तामुलपुर समष्टि कैंडिडेट लागिबोय खौरांगिरि मानास प्रतिम चक्रवर्तीनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइव 24